बेसेबां सिनायो नों 1% बो मिथिया मैया दाख्लैसो जुलि जानानै नों आंजों बाथ्रा दान्थेनो फैदों हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन स' लोगोफोर नोंथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारजानाय संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौ गोबाङानो जानांगौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंबाय थायोमोन एबा नेगासिनो दंमोन जानांगौ आरो गोबाङानो कमेन्टबो खालामदोंमोन माब्ला हगारगोन होननानै स' लोगोफोर मैया बगाजुलि कमेडियान चेनेलनिफ्राय बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौबो हगारनानै होबाय दे लोगोफोर आरो बिथांमोना दाख्लैनो बे पार्ट 10 खौबो हगारखाबायमोन दे लोगोफोर नाथाय दसे उनावनो बिथांमोना मानिबा जाउनाव भिडिअखौ दानफिनदों जानांगौ नाथाय बिथांमोना बे संदान सावथुननि पार्ट 10 खौ मैया हगारफिनबाय दा नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो लोगोफोर आरो जायफोर बिथांमोना पार्ट 10 खौ नायखांबाय बिथांमोना जानांगौ पार्ट 11 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय स' लोगोफोर ओरैनोब्लाबो बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलनिफ्राय बे संदान आबुं बर' सावथुनखौ पार्ट बाय पार्ट हगारगासिनो दंखायो सानथाम सानब्रैनि गेजेरावनो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा पार्ट 11 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय बिथांमोना साननैसोल' नेना थायोब्लानो जाबाय बिथांमोना जेब्ला हगारनानै होगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनखागोन आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव बुंहरोब्लानो जाबाय स' बे संदान सावथुननि स्ट'रिखौ होदोंमोन सतीन्द्रनाथ बर' बिथाङा आरो स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन लोगोसे अमा राजा बिथांमोना आरो डाइरेक्सनखौ खालामदों अमा राजा बिथां एबा दशरथ बिथाङा डिअपिखौ खालामदों नाइस्रां गयारि लोगोसे नरेश्वर ताजिम बिथांमोना आरो बे मिउजिक भिडिअनिनो प्रडिउसखौ खालामदों अमृत रातुल बिथांमोना स' लोगोफोर जेखियानो जाया मानो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो पार्ट 10 खौ नायाखैब्ला थांना बयबो नायहैब्लानो जाबाय आरो पार्ट 11 खौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो स' दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय